बैसागु सा सानजा भारताव गोसारनानै थानाय बर'फोरनि गेदेर फालिथाय। बे बोथोराव बायदिसिना दावथु बिबारा बारग्लाङो आरो मिथिंगाया समायना महर लायो। लोगोसे गामिनि महर मुस्रियाबो गोदान जिउ मोनखाङो। बे आंगोनि बैसागुआ सफैनाय सिगांनो गामिनि नखरगिरिफोरा माइब्रानि जुमाय सङो। इसानसालियाव गामिनि अनजालिमोनहा बैसागु बोथोरनि थाखाय दख'ना जि दायो। बर' समाजाव बैसागु बोथोरनि सिगां सिगां जि दाख'नाय आसार खान्थियाबो सोलिबोगासिनो दङ। नखर बिगोमाफोरा बोथोर गोदानाव गलियाव मोसौ खानो थाखाय दिरुं सायो। चैत्र दान जोबनो साननै सिगांनिफ्रायनो नखरफोराव माइब्रानि सौराय एवो आरो देनाय जायो। आरोबाव मोसौ थुखैनायाव बाहायनो थाखाय दिग्लि लिथि, थाराय, रायदों बिलाइ, मोखोना बिबार, बाब्रिखब दालाइफोर बुथुमनाय जायो। लावखार गथ'फोराबो मिलौदो सिफुंनि देंखोजों गोजां बोथोरनि सुखु दुखु रंजा बाजानि सानफोरखौ सोनाब फैसालियाव बिदाय हरो। फुंबिलिनि जारौ सान गोरलैया ओंखारबोयो। बे चैत्र दाननि जोबथा खालारा मोसौ बैसागु। मोसौआव गाब गानो थाखाय औवानि गंथाम गन दानस'नानै खाजबनाय जायो। हांगार, लाव बिजौनि रोसि, आरो थाव गोथांजों गलायनानै गाब फोननाय जायो। लोगोसे गङावबो थाव फोननाय जायो। सौराय, लाव, फान्थाव आरो हालदैखौ मोसौ गलियाव सारस्रिनानै दैमायाव होलांनाय जायो। गोबोरखियाव हासिब, थुलुंसि आरो माइरं होनानै मोसौनि गोजाम सुवाखौ दानगारनो लामायाव गारहैनाय जायो। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमानि खिथेर बिफानि खिथेर नोंसोर जागोन हालुवा गेदेर।
मेथाइ रोजाबै रोजाबै गामियारिफोरा मोसौखौ दैमायाव थुखैनो लाबोनाय जायो। मोसौ थुखैनाया मंगलियान हिन्दु माहारिनि गेजेराव फालिनां आसार खान्थि। मोसौनि गोजाम दिरुंखौ दैमायाव सोंथेयोब्ला दैमा बारस'नायाव खैफोदनिफ्राय रैखा मोननो साननाय आरो फोथायनाय बर' समाजाव दङ। दिरुं आरो लाव फान्थाव मालाखौ सोलायोब्ला सुखु दुखुआ समान जायो फोथायनायबो दं बर' समाजाव। मोसौखौ दैमायाव थुखैखांनानै उदां फोथाराव हगारसारनाय जायो। बैसागुनि 7 सानसिम मोसौखौ दिग्लिलिथि दालायनि अनगायै गुबुन गनसिफोरजों बुनो मोना। मोसौ थुखैखांनाय उनावनो दिग्लिलिथि रायदों बिलाइ लाव फान्थावनि मालाखौ लांगोना गलि आरो न'मा न'आव थेबनाय जायो। बेनि ओंथिया जादों दुवारि बोराय आरो दुवारि बुरैखौ बोसोर गोदानखौ आलो गोजोनै दैदेनलांनो बरायनाय। बै सानखालिनो गोदान औवा मेवा ओंखारनाय गुदियाव हा गोदानबो खोनाय जायो। गुबुन फारसे हिन्जावफोराबो न' बां लिरखांनानै दैमायाव सि सुनो आरो दुगैनो फैयो। दैमायाव सिख्ला हिन्जावफोरा मोसौ थुखैनायाव लाव फान्थाव बोहैबोनायखौ खनखांनानै खर' लोबनाय जायो। मानोना बे सानखालि लाव फान्थावजों खर' लोबोब्ला खानाय गोलाव जायो फोथायनाय दङ। हौवासाफोराबो बोथोरनि खुंखा मैगं लायनो हानजायै ओंखारबोयो। गोदान बोसोरनि जि सुबायानो नामा? सुबाय। आदामोना खुंखा लायनो ओंखारबोबाय नामा? बर' हारियाव बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो थाखाय गोखा मैगं जानाय आसार खान्थि दङ। थुखैखालि साननि मोनाबिलियाव गलियाव जेवारि बाथि गय फाथै बावनानै गोदान दिरुंजों मोसौखौ खानाय नेम दङ। बैसागुनि 1 खालारा मानसि बैसागु। बे सानखालि बाथौखौ लिरस्रांना आरो आलारि बाथि सावनानै बिसिया फिसायखौ, फिसाज्ला फिसाजोआ बिमा बिफाखौ खुलुमनाय जायो। बे बैसागु बोथोरनि सानावनो बाहागि खुरमाफोरजों आलासि जालायनाय बर' समाजाव सोलिबोगासिनो दङ। बैसागुनि बे सानखालि बाहागि खुरमानि गेजेराव उन्दैया गेदेरनो मान होनाय आरो गेदेरा उन्दैनो बोर होनाय
बर' समाजाव सोलिबोगासिनो दङ। अननायनि मुङै गानग्रा जोमग्रा मुवा बेसादफोरबो होलायनाय जायो। गामिनि बाथौसालियावबो खौसेयै हौवा हिन्जाव बे बोसोराव बेमार आजारनिफ्राय रैखा मोननो आरो आबाद फोथाराव गाहाम फसल मोननो थाखाय खाम, सिफुं, जथा, सेरजा आरो जाबस्रिंनि रिंखांनायजों आरज गाबनाय जायो। आदा अबाव थांदोंमोन? बे टिपगांमोननाव थांदोंमोन आङो। गोदान बोसोरनि जानाय सालोंनो हागोन दे। बैसागु बोथोरनि खाबुआवनो सेंग्रा सिख्लाफोराबो गोसोनि साननाय हास्थायनायखौ फोरमायलायनो बैसागु मोसानो थाखाय लोगो लाज्लायो। बैसागु बोथोरावनो गामिनि बोराय बुरै आरो आंगोनि मानसिफोरखौ लेंथुमनानै 7 सान एबा बेनि गोबांसिन जानाय माइब्रानि नङाब्ला माथानि जुमायखौ खुंखा आरो अमा बेदर फाजाजों ज' लोंलायनानै रंजा बाजानि बाथ्रा सावरायलायो। गुबुन फारसेथिंबो गामिनि लोगोफोरनि न'खराव सेंग्राफोराबो जुमाय लोङो आरो बैसागु रंजानो लोगोबो लाज्लायो। सेंग्रा सिख्लाफोराबो गामिनि न'खर न'खर खाम, सिफुं, जथानि सन्देब गोरोबनानै मेथाइ रोजाबै रोजाबै गोसोनि साननाय हास्थायनायखौ बेखेवसारलायो आरो जुलि जानायनि थांखि फारसे सिगांलाङो। गामिनि बोराय बुरैफोराबो रंजा बाजा मोसानानै बैसागु बोथोरखौ बरायो। गोदाननि बे रंजा सानाव गोसोआ मोथो मोथो नै आगै आंलाय नोंखौनो गोसो गोसो। बोथोर गोदाननि बे रंजा सानाव गोसोआ मोथो मोथो हाय आदा आंलाय नोंखौनो थैस' थांस'। अ आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै गावदाङै आंनि जिउनि फांदां। अ आदा जोंनि गामिनिलाय सानजोरै गोजौयै नों आंनि जिउनि देरसां। माबोरै खायदा मोननो गोसोनि साननाया जाया जागोन। मेगननि नोजोरा फेलें थाङा हाय आदा जिंगा दासि नों हांमा दासि।
गोदाननि बे रंजा सानाव गोसोआ मोथो मोथो लैयागै आंलाय नोंखौनो गोसो गोसो बोथोर गोदाननि बे रंजा सानाव गोसोआ मोथो मोथो हायादा आंलाय नोंखौनो थैस' थांस' आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै गावदाङै नों आंनि जिउनि फांगा आदा जोंनि गामिनिलाय सानजोरै गोजौयै नों आंनि जिउनि देरस्रां ला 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 रंजानाय आरो मोसानाया जोबखांनाय उनाव नखर बिगोमाखौ मान होनाय जायो। बैसागु बोथोर समावनो बारियाव गय आरो बायदिसिना बिफां गायो मानोना बे समाव हाया थाजिम जायो। बैसागु फालिथायनि 7 सानाव 7 रोखोमनि गोखा मैगं बुथुमनानै जायोब्ला बायदिसिना बेराम आजारनिफ्राय रैखा मोननायनि फोथायनाय दङ। हाबा एबा जुलि जानाया संसारनि गासैबो सुबुंनि खान्थि। जेराव थुरि नुयो बेवहायनो बाथि गारो। बे बाथ्रा फावनि गेजेरजों बर' समाजाव हिन्जाव नायनायखौ जुरिजेननाय जायो। हिन्जाव गोदाननि नखर बिगोमा आरो हौवा गोदाननि नखर बिगोमानि गेजेराव सावरायनानै गरन्थ'आव फैयोब्ला गामिनि गोरा गाहायखौ लानानै हाबानि खालारखौ थि खालामनाय जायो। हाबानि खालारा थि जाखांनाय उनाव बिहामजो जागोन सिख्लाया हौवानि नखर बिगोमा आरो रायजोफोरखौ मान खालामनानै बिदाय हरो। हाबानि खालारा सफैनाय सानखालि हौवा गोदाननि नखराव गंनै बिबान थिंख्लियाव सान आरो अखाफोरनि महर सुनैजों एरनाय जायो। बेखौनो गावदोन होनाय बुङो। साननि थिंख्लियाव सिनि आरो अखाफोरनि थिंख्लियाव साहा बिलाइ सोनाय जायो। लोगोसे हाबा खुंनो थाखाय गय थावबो लांफानाय जायो। गुबुनहै लाव, फान्थाव, फानलु आरो संख्रि गोनां लावखार बिबार बानसे लांफानाय जायो। गासै 3 हौवाफोरा बिबानखौ बाननाय जायो। हिन्जाव थैजानायफोरा थिंख्लि बिबानखौ बाननो मोना। लावखार बिबानखौ लामायावनो गामिनि लावखारफोरनो गथायनानै होनाय जायो। हिन्जाव गोदान लायनो थांनायाव गासै 7 बैराथि लांफानाय जायो। हिन्जाव गोदान लांनो फैनाय आलासिफोरा सफैब्लानो हिन्जावनि नखरनि बिगोमाया साफ्रोमखौबो मासि लानो खावलायनाय जायो। हौवा गोदाननि जानानै फैनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ हिन्जाव गोदाननि गामिनि रायजोफोरा बायदिसिना रावै एदावो। बिबान दोनहैनाया सिथ्लानि सा सानजा बोराइ बाथौनि साखाथियाव
न'मा न'नि दरखं सेराव सानजा सोनाब गोलावै साननि थिंख्लिखौ सानजा फारसे आरो अखाफोरनि थिंख्लिखौ सोनाब फारसे दोननाय जायो। दोंथाम औवा थेंगलजों बान्दोथाम खाथबनाय थिंख्लि बिबानखौ खेबसेयावनो खेवनाय लोगो लोगो हिन्जाव गोदाननि सिख्ला लोगोफोर आरो रायजोफोरा बायदिसिना माला आरो दै लुनानै बिबान बानग्राफोरखौ एदावो। बिबान खेवग्राफोरा दोरोदाजासे थिंख्लिखौ खेवथारनांगौ। हौवा गोदाननि जानानै फैनाय बैराथिफोरा हाबायाव नुजाथि फैनाय रायजोफोरनो साहा मुरि आरो गय फाथै राननानै जाहोनाय आसार खान्थि दङ। बर' समाजनि हाबा हुखायाव नखर बिगोमाफोरा रायजोफोरखौ जानाय लोंनायाव जोबोद जोथोनै नायफिननाय जायो। हौवा गोदाननि जानानै फैनाय बैराथि आरो सिख्ला लोगोफोरा हिन्जाव गोदानखौ देलायहोनो थालाङो आरो गावदोनाव फैनाय नखर बिगोमा आरो रायजोफोरा बिदाय लानानै न'आव फैफिनो। थालांनाय बैराथि हिन्जावफोरा हिन्जाव गोदान दिहुननाय समा जानाय लोगो लोगोनो न'मा न'निफ्राय दिहुननानै बाथौ बिन्दोखौ खुलुमहोनाय जायो। बिमा बिफाखौ खुलुमखांनानै आरो रायजो राजाफोरनिफ्राय बिदाय लानानै संसार जानायनि गोदान मिजिंजों हौवा गोदाननि न' फारसे ओंखारबोयो। हौवा गोदाननि जानानै फैनाय बारलाम्फा आरो सेंग्राफोरा मोसायै मोसायै हिन्जाव गोदानखौ बरायनानै लाबोयो। हाबाथिलिनि दरखं मोखाङाव हिन्जाव गोदानखौ बरायनो थाखाय बिनानाव सिख्लाफोरा सानद्रि सायाव थालिर दनाजों दुलुरै मेरायनानै सिङाव आलारि बाथिनि सोरां लानानै थायो। लांगोना सिङाव बनाय गाम्बारि खामफ्लाय सायाव हिन्जाव गोदानखौ गाखोहोनानै हौवा गोदाननि बिनानावा आथिं सुनानै गोथार थालिर दुनायखंनि साजों बरायबोयो। हाबाथिलिनि साजायनानै दोननाय बाथौ थिलियाव सानजा फारसे मोखाङै हौवा आरो हिन्जाव गोदानखौ फज'नाय जायो। हौवा गोदाना गुफुर गामसा आरो गुफुर गस्ला गानथारनांगौ। हिन्जाव गोदाननि गाननाया गोजा दख'ना थावसि, गोजा ब्लाउस आरो गोजा जोमग्रा जाथारनांगौ। हिन्जाव नखरनि एबा बाहागि खुरमानि देरसिन सोमोन्दोनि मानसिया हौवा गोदाननि आखायाव हिन्जाव गोदानखौ गथायनानै बोर सारस्रिनाय जायो। लोगोसे हौवानि बिमा बिफायाबो बोर सारस्रिफैनाय जायो। हौवा गोदाना गोथार बिबारनि मालाखौ हिन्जावनि गोदोनायाव गानहोनानै
आगदा आखाइनि मोनथाम आसिजों हिन्जावनि खाफालाव जुलिनि गोजा सिन्दुर फुननाय जायो। लोगोसे अबंलावरिखौ साखि दोननानै थैस' थांस' संसार जानायनि बिबानखौ लानाय जायो। जुलि जाखांनायनि उनाव इसोरखौ आरज गाबनानै आगदा फारसेनिफ्राय बाथौखौ खेबबा गिदिं खननानै साहानि न'मा न'आव थिसनहैनाय जायो। अखानायै मोनाबिलियाव हाथा खुरनाय एबा हाथासुनि खुंनायनि आसार खान्थि दङ। बे सानखालि गंनै हाबानि सेरेगा सावनानै दंफांनि हाथायाव गोथार ओंखाम आरो अनला ओंख्रिखौ बाउग्रोनाय जायो। उनाव बे गोथार ओंखाम आरो अनला ओंख्रिखौ हौवा गोदान आरो थाफानाय लेफोरनो बाउग्रोनानै सायनासालियाव जनाय गासैनोबो राननानै होनाय जायो। बर' हारिमुनि आसार खान्थि बायदियै हाथा खुरनाय एबा हाथासुनियानो जोबथा हाबा। बै हाथासुनियाव जोंबाय थानाय गंनै सेरेगायानो हौवा हिन्जावनि गोरोबनानै गोजोनै संसार जानायखौ फोरमायो।